गोसो सिङाव बे सोमजिनाय बुस्थु नालाय मैखुन बायदि बेरखांबोयो बे माइ जिगाब फबना दोनना गुसु गरम जाबाथाय बेखौ होबथा जाया मिथिबाय आरो बेखौ होबथानांगौबा बिखा संफ्ल'खौनो हाफ्ल'नानै फिनजाब गारबोनांगोन होमबासो गोसथोलायनाया जोबगोन गोसथोलायनायाबो थागोन नोंखौ आरामै जाहोनो थाखाय आङो ओरै थोरै जागोन नोंखौ गारियाव आं थिखांगोन बोसोर मोनफैबा बोसोर गोदानाव नोंखौ थाइलेण्डआव लानानै थांगोन दार्जिलिंआव लानानै थांगोन सिक्किमाव लानानै थांगोन नोङो बिल्डिं सिङाव एसियाव उन्दुनानै थानांगोन बेखौथ' सिन्था खालामनाय जोङो मा जोंनिया नोंखौ मोनब्ला माइरं सेरसेखौबाबो 10 दिन जागोन नोंखौल' नांगौ बेलेगखौ नाङा नङा होमबा दा बे बुस्थुखौ गारनांगोन मिथिबाय आरो ओंखायनो सिख्लाफ्रा बुंनांगौ बैसोरखौ नोंसिनावथ' दंखायो र' 50 जरासोआ मिथिखागौ आङो बुंनांगोन नोंसोरो आंखौ लांनोबा नोङो प्रफेसार जानांगोनहाय नब रिजाय आंखौ लांनोबा नोङो एडभकेट जानांगोनहाय नोङो नाङा नङाबा आं थांनाय नङा मा साख्रि मोनस्लाबि फरायसालियावनो माला लांफैगोन नोंहालाय आमोखायाबो फन हरबाय थायो दे जों थांगोन आं बारा बिबो पास जास्लाबासै जेबो जास्लाबासै फैदोलै फैदो लाना थांबाय मा जानो बेजों नङा होमबा आरो मा बुंबावो सिख्लाफ्रा नोंहा बाइक लाला नोंहा बाइक लाला मालाय सोदोमस्रियामबा गोसथोनायजों ओरैनो गेलेहैबाय थायो बाइकआव गाखोना बाइक लादोहाय थांबाय दा बाइक नांगौ बाइक थानायाव गोसथोयोना सिख्लाफोर नोंसिनि बाइक बियो खार'नानै बेबायदिनो आरो दा गोसथोनाया बाइकआव गाखोनो लुबैबाय थायोबा गारनोसै होनबाय थायोबा न'आव थांनानै ओंखायनो मा बुंहैबाय बिसोरो मा होनदों बिमाया मा होनदों मा बुङो खोनास्लाबा थारमाने बाइक नांगौ बिमाया लासै होनहैसिगोन आरो माबाखौ बिफाखौ ओइ बिरखांनो बाइक नांगौनो मानो बाइक मोनो जाखो माजों मोनो जाखो माजों मोनदों सिनेरा माबा फिसालानो बायना होबाय होदो आरो गंसे हा बन्द होनानै बायनानै होबाय हा बन्द होनानै बायनानै होबाय दानिया बाइकआ 2.5 लाखनि जाहैबाय 8,000नि मबाइला बहा जानो ओंखायनो मबाइलाबो दाम गोसानि नांगौ जायो हायोब्ला आइफन बेखौबो बिलाइबाय हा बन्द होनानै बाइक बायनानै एसे आग्लायनाय दं 30,000 बेखौबो ब्लड लाना थांलायबाय मबाइलबो दामिकनि बाइकबो दामिकनि दानिया मा अरिजिनेल गोसथोलायनायखौ गारनानै एसे साबसिनासो गोसथोबावबाय बेखौ गोसथोनायनिफ्राय एसे साबसिनानो गोसथोबाय नालाय बेखौ जालदा गारनाय साबसिनखौ लालायबावबाय बाइक आरो मबाइलनि पावार मिथिबाय लानानै गिदिंबाय थाबाय फरायनाया मा बेजों सोमोन्दोआनो गैला बबेयाव फुजा जादों बरबरियाव फुजाया सानबैसे एबार बाथौफुरिनिया सानबैसे एबार जै दिन जादों ओइ दिनबो थाङो सानफ्रामबो 2:30 बाजिसिम थांनाङा नोंगोना बेदिनो थांनानै गिदिंनानै मा सानफ्रामबो न'आव लायबाय थालायनांगौ हिनजावखौलाय लांखानोसैलै पारमानेन्ट सिन्थाया बारायलांलायबाय ओंखायनो मा ब्लड लानानै थांबाय आरो सानसेखालि दामानि सानसेखालि ब्लड लानानै थांबाय दाना हिनजावखौथ' माने सिथ्लायाव लांग्रोनो हाया जाहैबाय नोंसोरसो मिन्थिगोन लामायाव दोनबोयो एसे औवा सिङाव दोनबोनानै गावहा आइलै आइहिनजाव मा दासो आरो बबेनिफ्राय फैखो मा
लाबोबायलै मा लाबोनो लाबोबायलै मा लाबोनो लाबोबाय मा लाबोनो नों मा लाबोनो लाबोबायलै मा लाबोनो मा लाबोनो हिनजाव लाबोबायलै मा आयु हिनजाव लाबोबाय हिनजावलाय बहा दं लाबोदों बिमाया साथि लानानै नायबाय जायो बबाव दं बबाव फाग्ला आयु माथो गोरलैथार बहाबा लाबोखो सस्थ'खौ 10 बोसोरल' जादों लाना फैबाय बिफा बहा दं बिफा बहा दङ मा जादों नै लाबोबाय नोंसोरनो लाबोबाय मा लाबोदों हिनजाव लाबोबाय मा खुगाया ब्लां हिनजाव लानानै फैबाय मा खालामगोन दा बाइक बायना होदोंमोन मबाइल बायना होदोंमोन फिसाज्लाया मोजां फरायसिगोन दे एबार गोसो होना फरायसिगोन दे एबार हनै हिनजावसो लानानै फैबाय हिनजाव लाबोबाय बैसोआ जायाखै एबसुफोरखौ नागिरलायबाय नङाबा सिरि सिरि बैसोखौ दोनखोमानानै हाबा जाबाय 6 मास जास्लाबैयावनो गारलायलायबाय फिसाइ थाखानायखौनो गोसोथोग्राबो दंलै आजिखालि बिराद ओंखायनो गारलायलायना आरो कलेजाव थांबावलायबाय वाइसो आरो गावनि क्लासमेटआनो बै गोदो ज' फरायजाबनायानो फिसाइ गारनायखौनो आरो गोसोथोलायबाय ओंखायनो फिसाइ गारनोबो गिला नोंना समयसाफ्रा बिदिनो बाहायबोबाय दङ गोदो मामोन सोरजोंबा गोसोथोलायदों दंफां सिङाव रायलायदोंमोननो होननाय लोगो लोगो बेजों जुदि हाबा जायाब्ला बे हाबाखौनो जानो मोनामोन बे हिनजावा मिथिबाय दानिया मा फिसाइ गारलायनायनो गथ' सासे दंखायोनो होनबाबो सेंग्रा थेख्लाखौ कलेजाव फरायनायानो हाबा खालामबावो ओंखायनो हिनजावफ्राबो दानिया गिला आरोखि नंगौना दा जियानो जा आं बुंनो नागिरनाया नैबेसो जुदि गाबोन नोंसोरनि साननाय हनायफ्रा बेबायदि जायोब्ला नों मा मावनानै जागोन आं जे दहाय बुंबाय बेवहाय थानाय बांसिन फरायसाफोरनि बिमा बिफायानो आबाद मावनानै जाग्रा खामला मावनानै जाग्रा नङा दा नोङो दा नों हिनजावखौ लानानै थांबाय हाबा खालामहैबाय नों मा मावनानै जागोन दानिया मा मावनानै जागोन नोङो दानिया नोंनियाबो मा आल्टिमेटलि नोंनि नोमफाया मा मावनानै जादों बेखौनो जानांगोन नोंनि नोमफायाव हा बिगाथाम दंमोन नोंबो बेखौनो मावनांसिगोन नोंनि नोमफाया ट्रेक्टराव हा रोगायोमोन नोंबो बेखौनो खालामनांसिगोन नङाबा बेंगालराव गुजरातआव कम्पानियाव खामानि मावहैनांसिगोन ना होमबा दा जोंनो बबे मोनसेखौ नांगौ देनाय ना नोङो सासे गेदेर मानसि जानानै सासे प्रफेसार जानानै सासे एडभकेट जानानै सासे बिडिअ जानानै सासे एसडिसि जानानै गेदेर साख्रि लानानै न' बां सोरजिनो गारि मटर सोरजिनो ना बेफोर गासैखौबो दोननानै हाबा जानानै खामला मावनानै जानो नङा होमबा दा जों बयबो लुबैयो नोंसोर बेवहाय थानाय साफ्रोमबो लुबैयो आरो बे लुबैनायखौ मोनफुंनायनि थाखाय जेबो जादु मन्त्र गैया जेबो गोरा खामानि नङा आं दहाय बुंबाय थानायानोल' नों मा जानो थांखिखौ दिनैनो ला आरो बे थांखिखौ मोननांगौनि थाखाय दा नोंथांमोना नुखाबाय नङा भिडिअखौ थ' जोबोद माने फैला सारनि बुंनायल'फ्रा जोबोद माने प्रेजेन्टबो जायो आरो माने कमेडि सिस्टेमबो जायो आरोना दा नोंथांमोना नुबाय नङा होमबा लोगोफोर दा बेखिनियानो लोगोफोर भिडिअआ दा आंबो नै दुब्लि बारियावसो दंफैयो लोगोफोर एसे बारहावा जाफैदो आरोना दिनै बाहेरायाव खालामबाय भिडिअखौ दा फैला सारनि थाखाय जानानै नोंथांमोना लाइक खालामदाबाव लाइक हरबानो जाबाय लोगोफोर गोजोनदोंबा बाय बाय